फायदिखौ बायरक आने अ बिदिनि बिसिंते किसिसा सोलोंलायनाय ताइ बुजिलायनाय नों निनि मुचुं मानो खलायदि निनि हामजांमा सामुंनो तांदि ता बाथाकदि सक्सेसफुल खलायरनाय बरक दंगो या प्रि सेनाय खे नों बुसकां सेदि उक्लक सेनाय बरक दंगो इमां नायना मुचुं खे कतर इमां नायदि इमां चिकन नायनाय बरक दंगो तला फुनुकनाय बो बरक दंगो हामजाकनाय खे निनि साकनो हामजाकदि नास्लेनाय बरक दंगो नों निनि जुदासिनि मुं सोनामदि तोरोक हिमनाय बरक दंगो फियाबा बरकनि बेसेर हिमनाय बरक दंगो नों मुंसासोकनि फुनुकदि हायुं न याफा खरबनाय बरक दंगो